हेलो लोगोफोर दिनै आङो सिमोनसापुरि टाउनाव सिमोनसापुरि बाजाराव थांनो नागिरदों आरोना लोगोसे सोर सोरखौ लोगो हमगोन नोंथांमोना निसय नुखागोन आरो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय नोंथांमोनाथ' बिराद फेमास जेनेबा जोंनि इउटुबार जोंहा लोकिश्री ब्रह्म ना मा होनना मोनसे इउटुब चेनेल दंमोन ना बे जोंनि जिल्लानिनो जायो जोंनि सिमोनसापुरिनि बेखौ जों दा लोगो हमना फैगोन आरो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो ससे क्लिपखौ Ikan tuh gawe nih, juga pernah makan dah. Gaza bener dah. Gaza ke jangan lain. Unisa kayaknya itu baru beri draw kamna deh, itu mazak deh, main anggur. Jangan mana, baik. Dia jalan लोगोफोर एकदम सिमोनसापुरि मोनफैबाय एकदम थावाबो जोबना खाबाय आरो एकदम बिराद नसिबनि बाथ्रा दै लोगोफोर नायना लामानो नै थावानो गैला माने एकदम खालिखा माने गारियाबो एसे गाज्रि जाबाय थावानो जोब्बाय आरो जेनेबा एकदम माने जेने तेनसो मोनफैनाय बायदि मोनबाय आरो दै जों सिमोनसापुरि टाउनाव दंफैयो जेनेबा दा एकदम टाउनाव एक्जाक्टलि हाबफैदो थावानो माने एकदम सेटेक्का आरो थावानो जोबना होबाय दा जों बाइकजों गालांसै दा फैनानै ओमफ्राय माबाखौ लांफैसै थावखौ लाना फैसै 1 लिटार लाना फैनानै सोफैसै दाना लोगोसे थांफैनांसिगोन दा थावानो जोबना लायबायना थावना नायनो हागोन दा बम मोनगोन उपाय गैला थावाथ' जेनेबा साइडफ्राव थानो हागौ नङाबा लोगोफोर एक्जाक्टलि आं दा बेखौनो बानायथ'नाय जाबाय लोगोसे दा बाजाराव थांबा ससे क्लिप लाबावनोसै नायलांबानो जाबाय लोगोफोर जों मोनफैबायानो बेसे होनदो 650 थाखा जायो 650 बेसेयाव 30 थाखा बानो 5 लिटाराव ना बाखौ 650 बा 5 लिटार होदो दे थावखौ लानोसै आरो ना एक्जाक्टलि दा जों मोनफैबाय गारियाबो गाज्रि जाना फैना लोगोफोर उपाय गैया दा मा खालामनो दा पेट्रलबो बायनांसिगोन एकदम मेन बाजारावनो मोनफैबाय आरो नोंथांमोना नायबानो जाबाय नै दा थावखौ लानानै जोङो दालाय फिसालानि खानायखौबो हानोसै फिसालानि खानायखौ हाखांनानै जानाय लोंनाय एसे लानोसै लाखांनानै जों थांनाय जासिगोन नोंथांमोना ससे क्लिप नायलांबानो जाबाय जोंनि बे सानजारि नोगोरनि बाजारा बेनो आरोना जाबाय बे 650 नामा होनदो जागोन दे दा होनाय जासिगोन बालुखौबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो फिसालानि खानायखौबो ससे क्लिप देखायनो हागोन दिनै नोंथांमोना नायलांबानो जाबाय कमेन्टखौ बिराद सोंबाय थादों आरोना लोगोसे जोंना बाजारा बेनो आरो लकेल बाजार होनना बुङो देवबार हाथायाव जायो जोंना बाजारा नोंथांमोना नायलांबानो जाबाय माने बांखौबो लाबाय आरोना बांखौ लाखांबाय ओमफ्राय लोगोसे थावबो लाबाय दा जों थांसिगोन बेदर लायनो आरो नोंथांमोना बेदरखौ नायदो बेदरखौ माबायदि लागोन जों माने अमा बेदरसो जायो नालाय जों अमा बेदर लासिगोन आरो फैबा फैदो फै हा खोनाया दा जों बेदर लायसिगोन नोंथांमोना बेदरखौ नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि बेदर लाबोगोन थ' माने फंबाया माने बेदर जागोन होननानै माने 200 रां सोना हरदो आरो एकाउन्टआव माने बेदरखौ लांखानांसिगोन आरो ओरैबायदि उपाय माने दा मानसिफ्रा एसे खम जाबाय दै माने बाजारा बायबाय नालाय एसे खम जाबाय माने दा जों माने बेदरखौ मोनगामोला माने मिथिला आरो माने बेदरखौ जों लायनो हासिगोन आरोना नायलांबानो जाबाय बोरै आदामोन मोजां जोब्बाय जोबां अ बेदर लायनो र' बेदरखौ लानानै थांसै नायलांबानो जाबाय अमा बेदर बाजारा बोरै फानदों 350 नंगौ नङालै हा सबसे खमा मायो मान तेला दे हाय बोले कसे एक बार हाय याक माने जेनेबा दादा कोनबा सिनिबा जुदि कमेन्टआव कबि आरो यात माने बजार আছে মানে বজাৰ আমাৰ দেৱৰ বজাৰত আহিলো মানে গাহৰ মাংস লৈ যা মানে আধা কেজি মান দেই ভাইটো মানে একাউণ্টত 200 টকা ভৰাই দিলোঁ 200 টকা মানে আধা কেজি পাই যাব হয় নাই তেনেহ'লে মানে ভাল মাংস চাই পেলাই দি দিওঁ बेदराथ' लोगोफोर मा जानो एकदमबारे ओरैबायदि थाव बेदर एकदम मेजेम गोजा आरो बे बेदरखौ जायोब्ला माने
उदैयाव माने एसे गाज्रि जानो हागौ आरो दै खिन्थु सबायफोर जानो मोनदों बेखौथ' नाय लोगोफोर आं भिडिअ गेजेराव दोनथ'नोसै दा लोगोसे आंनि फिसालानि खानानिखौ क्लिपनि ससे लाबोगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो लोगोसे गासैबो सोंबाय थादोंमोन माबे जिल्लानि लोगोसे आं दा मैगंखौ लाबाय थावखौबो लाबाय लोगोसे दा आङो अमा बाजार दंफैयो लोगोसे आरो ससे क्लिप लाबोगोन आरो जोंथ' बिराद खस्थ' फैबाय बाइकआबो माने थावा जोबना होदों माने दै ओरैबायदि खस्थ' फैदों आरो नोंथांमोनखौ माने आं बेदर दाननायखौ जेनेबा जोंना गाइडलाइन थायो इउटुब चेनेलाव ओंखायनो माने भिडिअ दाननो बा बेदर दाननायखौ लाथ'नो हानाय नंला आरो दै आं ससे दोनथ'नाय जासिगोन